everyone, welcome back to my another video. नोंथाङा साफ्रोमखौ बें मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। So आं दिनै जों दिनै माने पिकनिक थांगोन आरोना मोनसे दैलामाव दाखालि थांनाय मोनसे दैलामावनो ओमफ्राय बिनि साइडआवनो जाहैगोन आरो। So नै जोंना मिसाबो हाय ओके ओमफ्राय ओमफ्राय हनै सारमोनाबो जों ज' थांगोन आरोना ओमफ्राय गासिबो जोङो रेडि लाखाबाय थ' आं नोंथांमोननो देखायनो जों मा लादों जोंना माखासे कुल ड्रिंक्सफोरखौ बेयाव लाखाजोब्बाय जोङो बेखौ जोङो लोंहैसिगोन जोंना दाउआ हाबो लाखाबाय दाउ गोदानो मा सोदेरगोन खौलाय गस'नायसो आंबो दोननायसो दे दायो बेकारि लाखानोसै रेडिनो ओमफ्राय आं दायो बे केपखौ हमनोसै सान्दुंनिफ्राय बारग'नो थाखाय जा सान्दुं गोसा ना रेडि Anda boleh kelop mana? हमलांगोन नोङो हमो थोआ आइ मिस सेल्फि लबो मेडाम ले जलासना गाइस वी आर रेडी नाउ थांनो ओंखारबाय दायो हादे दे मिसजों गाखोनोसै आं फाइनालि थांनो मोनसिगोन मोनदां सिगांहाय ओमफ्राय बेयाव थाथ'फैबाय जों थानो मोनबाय आरो नै कारपेट लादों आं ओमफ्राय दा मानसिफोर बिदि पिकनिक जाफैलादों आरोना गारिफ्रानो बेयावबो दङ गारि गथ' हारिफोर ओमफ्राय नै कारपेट बेग्सफोर लाबाय आङो जों आराम जिरायना जानो अखा हागाबाय दासो आराम मोनलायबाय ओरैबायदि माबा जाबायमोन मा होनो अखा हानायखाय सिखायानो बेयाव सोदोंमोन आङो बाल्थिङावनो मेडाम मोननोबो नायलाय ओमफ्राय बिसोरबो फैगासिनो दं नै स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि भ्लगखौ आं दाख्लैबो फैखांखाबाय जों दाख्लैबो आं नोंथांमोना आंनि बे मा होनदों माबा आं दाख्लैबो मा होनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे जायगाखौ अब्लाबो दिनै बेयावनो फैबाय आरोना जों जानो दाख्लैथ' ओरैनो माबा जेबो बिदिनो आनप्लानमोन नालाय जेबो माबानाय जायाखै जानाय मानाय ओमफ्राय दिनै जोङो मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो र' आं भिउखौ देखायनो र' नोंथांमोना जोंबो नै पिकनिक जागासिनो मानसिफ्रा सान्दुं दुंबा मा होनो भिउखौ मोजां नुयो आरोना ओमफ्राय दिनैबो अखा हाहां जाबायना दहायसो जा सान्दुं दुंदोंमोन फुङाव ओमफ्राय दायो सान्दुं दुङासै आरो अखा दोमैजोब्बाय जोमै गोजासै नै क्लाउड्स गोजा दुगैया सारानो ओमफ्राय mau longgar sunggar garek gitu ya ini. Saya itu mati mau tanya dulu nih.
दाबायदियाव पिकनिक जानो मोजांथार दै खाथि खाथियाव दुगैनानै आराम दाबाय गरमावबायथाय दैल' नागिरो ओमफ्राय आयो दाख्लिनिबा जा दुगैनो गोसोखांबाय थाबाय जोङो दैयाव फैनोनो समान मोना ओमफ्राय जोंनाबो स्कुटि गैजाया नालाय ओमफ्राय रावबो जोंबो फैनो सोरजों फैनो जाबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दिनैहाय ओरैनो टिचार ओरैनो स्टाफनि फैबाय आरोना दा दुगैगोन जों आयौ दुगैनो लुगैनाया एक्साइटेड अभार क्या ले रहे हैं आप क्या ले रहे हैं सारा पानी लेमन और मेरा मेकअप देखे कारपेना नहीं रहा माहिती लाना लाना Are you excited? Yes, very much. हम लोग का काम अभी स्टार्ट हो रहे दायो नै जोङो माबा माबि जाग्रोनोसै जा रहे हम लोग नहाने के लिए अभी नहाने जा रहे हैं ना नहाने के लिए हाँ अभी हम लोग का सर लोग बना रहे उन लोग चिकन बिसोरो दाउखौ हांगासिनो सारमोना ओमफ्रायो जोंखौ थिनहरबाय आरोना दुगैदों बिसोरो जों गावसोर दुगैयानो आरोना ओंखायनो जोंखौ हम लोग स्विमिंग पूल जा रहे हैं हाँ इसको ही स्विमिंग पूल सोचना पड़ेगा हम लोग अच्छा है देखो वेदर भी इतना अच्छा है हाँ आज हम इधर से जा रहे हैं अभी पानी में हाय रे फोटो हाँ मोबाइल दैयाव गोग्लैबाय थाय गैखाला हेलौ मेडाम ओरैफाय साथामजों फनी हो गया ला मेरा को खालामनो फुंदो ओरै बेटा गोथौसिन जाहैनो ओरै गोथौफोरा नैखौ माबा होनायखाय 2 3 go 3 फाइनालि दुगैखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै दायो जोङो जाहैनोसै दासो जाहैनोसै आरो दुगैखांग्रोबाय सिगां दुगैग्रोनानै लाबाय जोङो ओमफ्राय दायो जानो थांसिगोन जों जा इन्जय खालामबाय दुगैबाय गोसो बायदि दुगैबाय दिनै लुगैनाया जोंनि दुगैनो लुगैनाया दैयाव फुरा जाबाय सेटिसफाइड मोनबाय दिनै दुगैखांनो मोननानै ओमफ्राय माने दाख्लैनिफ्राय दुगैनो होनबाय थानानैनो गैया फैनोनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै दुगैनो मोनबाय गोसोआबो सान्ति मोनबाय ओमफ्राय वेदाराबो जा मोजां जादों दिनै सान्दुंबो दुङाखै जानो थांनोसै स' नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांदो दुगैखांजोब्बाय गासिबो सारमोना दुगैयाखै सारमोना लिंहरबायानो नै जोंखौ जानो नै जोंना बेदर माबा फुनायावनो अखाया हाना होबाय दायो तिरपाल खोंनांसिगोनसो बेदराबो नै अरासो गोमोरलायसिगोनसो बेचारी लोग हम अखा हानानै जा गोदाव सोराव जानोसै नै मोननोसै बावला लकेल चिकेन ब्रयलार
ओमफ्राय नैबे रेड कालारनि टि सार्ट गाननाया जोंनि स्कुलनि प्रिन्सिपाल आरोना बेस्रा जा खामानि मावबायना ओमफ्राय नै ओरै मेदाम मोना मालाय आराम दलद दुगैखांना जिरायबाय थाबाय ओमफ्राय जोंना मिस अनसुमैजों आंजों ओरैबायदि दलद थाया आरोना फट' लानायानो ओरै थांलाय एकदम मेंलाय लायो सानैजों बायनानै एकदम मालायफ्रा जिरायना थावा जोंनिया गसंलाबाय थाबो Everybody say hello. Hello. Sir. Sir नेरसोना नै बिजिथार बेदर हांनायाव जानो लुबैनो हाला जा खस्थ' खालामबाय बिसोरो बेस्राफोर जोंना आराम दुगैनाल' थाबाय Hello, beautiful ladies. Hello, madam. Yes, sir. जोङो फट' लायै लायैनो आमायबाय ओमफ्राय सारमोना जानानैनो आंगायबायनो माने जोङो बिथांमोना बिराद मावबाय खस्थ' खालामबाय जोंहा दुगैबाय फट' लाबाय माबाय बेजोंनो मेंलायबाय जोंहा नेबाय थानो दायो मोनबानो जासिगोन नै बिथांमोना बेदरखौ लगायनोसै खाजि बायदि जानोसै आं जानायनि लुबैबाय जानायनि Cheers guys दे होइसे दे मिक्स करिब गासै आया इसिया होदों जोंहा आगलायलायदों नै दायो जोङो ओंखाम जागासिनो अखा सिजाबाय ओमफ्राय नै जोंना र' देखायनो जानोसै ओंखाम जानायनि प्लेन गैयामोन जाफैनायसोमोन आरोना ओंखाम लाबोफायाखैमोन नालाय जोङो ओमफ्राय बेखायनो इसिनिखौ आग्लायनायखौ बिना लाखिबाय ओमफ्राय बेदरजों जानो होननानै ओमफ्राय दायो जानोसै थाथ'दो नोंथांमोना नै दायो जों जानानै फैबाय दायो थांफिननोसै मोनालायबाय बेलासिलायबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय बेयावनो दोनसिगोन जोब्बाय बल' मिस बाय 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 see you in the next video चलो बाय बाय बोलो सब लोग बाय बाय बोलो बाय बाय बोलो Had fun. And the season was like that's not the season. Miss, madam, ang inagdan ay kulap na